বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলোঁ এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আমাৰ পঞ্চায়ত জিলা পৰিষদত মিত্ৰতা আমি নকৰো নিৰ্বাচনৰ পিছত আমি যি কৰিব লাগে আমি কৰিম मानव गेदेर मुख्यमंत्रिया बुंनाय बाथ्राया बाहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया कारण 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोन बा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायगोन थ' बेबायदियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं बेखौ पसिसाव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खूब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों थ' जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपि हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा जों बेसेबाङाव गेलेगोन इउपिपिएलआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थांबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बावहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026सिम स्टेट लेभेलाव गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ बाय इलेक्सनाव जयन्तआ एमपि जालांनाय जयन्त बसुमतारी एमपि जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय बिजेपिआ केन्डिडेट होनाय नङा आरो एजिपिआबो केन्डिडेट होनाय नङा इउपिपिएलनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बाहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय एमपि इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि एमएलए इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोन्दोंमोन बेनिफ्राय एसे खम मोन्दोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बेयो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथा भटआव देरहासार जागोन बेखौथ' हानजायावसो थिग खालामगोन बेखौ आं मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन